बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन दि 1 मिनिटावनो एबा 1 मिनिटावनो नोंथाङा आधार कार्डखौ बोरै नोंथांनि मबाइलजों डाउनलड खालामो। हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे इम्परटेन्ट टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों। बेनो जाबाय नोंथाङा नोंथांनि मबाइलजों 1 मिनिटावनो बोरै आधार कार्डखौ डाउनलड खालामो। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां। लोगोफोर, बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव आं गोदान भिडिअ लाबोबा नोंथांनि सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, नोंथाङा नोंथांनि मबाइलजोंनो 1 मिनिटनि गेजेरावनो नोंथांनि आधार कार्डखौ डाउनलड खालामनो हायो। लोगोफोर, आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन दि नोंथाङा 1 मिनिटनि गेजेरावनो एबा 1 मिनिटनि गेजेरावनो नोंथाङा नोंथांनि मबाइलजों आधार कार्डखौ बोरै डाउनलड खालामो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांनि मबाइलनि जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थां। ब्राउजाराव थांनानै आधार कार्ड लिरनानै सार्च खालाम। सार्च खालामनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै, माबाबो नुगोन नै, डाउनलड आधार कार्ड। बे थुना होबानो जाबाय। बाव थुनाय लोगो लोगो नै बेबायदि फैगोन नै। होमबा नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ मोनथाम रोखोमै डाउनलड खालामनो हायो दै। मोनसेया जाबाय आधार कार्ड नाम्बार। नैबा नुगोन नै आधार कार्ड नाम्बार, बेजोंबो डाउनलड खालामनो हायो। गुबुन मोनसेया जाहैबाय बाव नुगोन नै इनरलमेन्ट आइडि नाम्बार, बेजोंबो डाउनलड खालामनो हायो। आरो लास्ट मोनसे जाहैबाय भार्चुएल आइडि नाम्बार, बेजों। जुदि नोंथांनाव आधार कार्ड नाम्बार दंबा, होमबा नैबाव आधार कार्ड नाम्बार होनानै बेनि उनाव नैबाव खेबसा होनानै सेन्ड अटिपिआव थुना होबानो जाबाय। होमबा आं आंनि आधार कार्ड नाम्बारखौ होनोसै। आधार कार्ड नाम्बार आरो खेबसा होखांनायनि उनाव गाहायाव नुगोन नै सेन्ड अटिपि, बाव थुना हो। बाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव अटिपि थांबाय होननानै खोन्थाबाय दे लोगोफोर। मा फैबाय नै, बाव नोंथांनि अटिपिखौ होबानो जाबाय। अटिपि होनायनि एसे गोजौआव नुगोन नै, डु इउ वान्ट टु ए मास्क आधार। जुदि नोंथाङा बेयाव टिक मार्क होनानै डाउनलड खालामोबा नोंथांनि आधार कार्डआथ' डाउनलड जागोन, नाथाय बे आधार कार्डआव नोंथांनि फुरा नाम्बार थानाय नङा। खालि बेयाव नोंथांनि आधार कार्डनि लास्टनि 4 डिजिटल' थागोन दे लोगोफोर। बेखौ मास्क आधार होनो। बेबो खामानियाव, बेखौबो डाउनलड खालामजायो। आरो माबाफोर अबावबाफोर डकुमेन्ट साबमिट खालामनांगौबा बेखौबो खालामजायो, जेबो प्रब्लेम जाया। नाथाय जुदि नोंथांनो फुरा आधार कार्ड नाम्बार गोनां आधार कार्ड नांगौबा, होमबा जेरावबो थुआलासिनो बाव नुगोन नै भेरिफाइड एन्ड डाउनलड, भेरिफाइ एन्ड डाउनलड, बेयाव थुना हो। होमबा नोंथाङा नोंथांनि डाउनलडआव थांनानै बेखौ आधार कार्डखौ नायनो हासिगोन। आरो बेनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानो नागिरदों। नोंनि आधार कार्डआ पिडिएफआवसो डाउनलड जागोन दै। पिडिएफ फाइलआ गेवनायनि सिगां नोंथांनाव पासवार्ड बिगोन। बे जाबाय नैबाव एग्जाम्पल हिसाबै होदों नै, जुदि नोंनि नामा अनिश कुमार बा आरो जुदि नोंथांनि डेट अफ बार्थआ 1989 बा, होमबा नोंथांनि आधार कार्डनि पासवार्डआ जागोन अनिश 1989। होमबा जुदि नोंथांनि नामा मनज बा आरो नोंथांनि डेट अफ बार्थआ 1995 बा, होमबा नोंथांनिया मन' 1995 जागोन दे। मानो होनबा नोंथांनि नामनिफ्राय मोनब्रै आखर लागोन आरो बेनिफ्राय नोंथांनि डेट अफ बार्थखौ होनानै अपेनाव थुनानै होबानो नोंथांनि पासवार्डआ गेवगोन आरो। आं आंनि आधार कार्ड डाउनलड खालामनायखौ खेवनोसै, नोंथांमोननो देखायनि बोरै खेवो। होमबा बेनि थाखाय मा खालाम, बेयाव नुगोन नै 3 डट, बेयाव थुना हो। 3 डटआव थुनानै बाव नुगोन नै डाउनलड्स, बेयाव थुना होबानो जाबाय। बाव थुनाय लोगो लोगो नै बेबायदि फैगोन नै।
होमबा बेयाव थुना हो। थुनाय लोगो लोगो नोंथांनाव पासवर्ड बिगोन दै। होमबा पासवर्डखौ होबानो जाबाय। माबायदि जागोन आं दहाय नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाखाबाय दे। आंनि नामा होमबा नै होमबा आंनि आधार कार्डआ गेवबाय लोगोफोर। बेबायदियैनो नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ 1 मिनिटावनो डाउनलड खालामनो हागोन लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जुदि नोंथाङा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा मोनसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम।